उदां गारांखौ सेरथेनानै जारिमिननि बिलाइयाव उदां गारांखौ हब्रा हब्रा बोहाबनानै मोनसे सोदोबजों जथायदोंमोन आं। बेयावनो बागदावहोयो आंखौ मोनसे गिलुं सोदोबफोरा। हरनि सोदोबादि आंनि सायाखौ गाग्लि गाग्लि जरखायाव दोम दोनहोयो। मानोना थांखांनाय हरफोरादि आरो जुरिफिनबावो आंनि माराम जानाय बिखाखौ। जानांगौ बै थांखांनाय हरफोराव फासि होजानांदों आरो दायो आंनि सानस्रिफोरा आखाइ आथिंखौ बुफायलांजोब्बाय। मानोना बैसोर गोनांथियाव आंखौ बाहायनानै दायो गारहर जानांबाय बाहायजायैयाव। हेब्रे माब्रे लामाफोराव थालांनाय बिसोरनि आगाना फोलाजानांनाय बिसोरनि सिमांफोरा हाद्रियावसो सिथाबना दंसै। जेराव आंनि खुसिनि गाबफोरा बिसोरनि मासियाव आरो थाखो थाखो फानखोना दोनजाबाय गुवार आफाङाव। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।